खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसआव बरायफिनबाय। लोगोफोर जोंहा गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय इम्पर्टेन्ट नटिस ओंखारना फैदों एरियार स्टुडेन्टफोरनि थाखाय एबा जायफोर बिथांमोननिया बेक दङ बिथांमोननि थाखाय जोंहा इम्पर्टेन्ट नटिस ओंखारना फैदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बे नटिसनि बागै जाहाथे मोजाङै बुजिनो हायो एबा मिथिनो हायो बिनि थाखाय नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर आरो जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामना लालायदो। लोगोफोर जोंहा बे गुवाहाटी इउनिभार्सिटिनिफ्राय फैनाय नटिसआ मैयासो ओंखारना फैदों 21 जानुवारि खालि। बे नटिसआव बेखौनो बुंदों लोगोफोर एरियार स्टुडेन्ट अफ 2015-16 बेच थर्ड सेमिस्टार 5 सेमिस्टार TDC आर्ट्स साइन्स कमार्स इंक्लुडिं आइडलनिबो दं। नैबे जाबाय लोगोफोर फार्स्टनिया जाहैबाय 2015-16 बेचनि थर्ड सेमिस्टार आरो 5 सेमिस्टार TDCनि बे जाहैबाय गासिबो आर्ट्स साइन्स कमार्स बिनि आरो बे गासिबो दंजोबबाय। बिनिफ्राय नैबे इंक्लुडिं आइडल जायफोर बिथांमोना आइडल लानाय 2015, 16, 17, 18 TDC अनलि बिथांमोननि बेचनिया जोंहा एरियारनि एग्जामिनेसन फर्म फिलापखौ जायफोर बिथांमोना खालामबाय दा बिथांमोना मोनसे फर्मखौ फिलाप खालामनांगौनो नैबे अफिसियेल वेबसाइटआव थांनानै दा बेखौ बेहाय बुंदों नटिसआ जोंहा अनलाइन एग्जाम जागोननो बेखौ बेहाय बुंखादों नोंथांमोना नायनो हागोन ने अनलाइन एग्जाम जोंहा एग्जामा अफलाइन जाया बे एरियार एग्जामनियाबो। दा नोंथांमोना मिथिनो हाबाय एरियार स्टुडेन्ट 2015-16 थर्ड सेमिस्टार आरो 5 सेमिस्टार TDC इंक्लुडिं आइडलनि 2015, 16, 17, 18नि 2018नि जायफोर बिथांमोननिया आइडल लानाय बिथांमोनाबो जायफोर बिथांमोना माने बेक थादोंमोन बिथांमोना बे फर्मखौ फिलाप खालामहैनांगौ। जायफोर बिथांमोना सिगाङाव एग्जाम फर्मखौ फिलाप खालामदोंमोन बिथांमोना नैबे बे नुदोंना बे लिंकआव थांनानै नोंथांमोना मोनसे फर्मखौ फिलाप खालामहैनांगौ होननानै बेहाय बुंदों। बिनिफ्राय बे फर्मनि फिलाप खालामनायनि लास्ट डेटआ जाहैबाय लोगोफोर 30 जुन। बे 30 जुननि सिगां नोंथांमोना एप्लाइ खालामनांगोन होननानै बे फर्मखौ फिलाप खालामहैनांगोन होनना बे बुंदों नोंथांमोना जाहाथे बयबो बे फर्मखौ फिलाप खालामहैयो साबमिट खालामो नोंथांमोना अनलाइन खालामनो हागोन नालाय बेखौ लिंकखौ आं नोंथांमोननो भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। जायफोर बिथांमोना 2015-16 बेचनि बे जाबाय रेगुलारनि आरो बे जायफोर बिथांमोना 2015-16आव बेक थादोंमोन थर्ड सेमिस्टार 5 सेमिस्टारनिया नोंथांमोना जाहाथे बयबो बेहाय फर्मखौ फिलाप खालामहैयो। ओमफ्राय जायफोर बिथांमोना आइडल लादोंमोन आइडल लानानै जायफोर बिथांमोना 2015, 16, 17, 18आव बेक थानानै दङ बिथांमोनाबो बे फर्मखौ फिलाप खालामहैनांगौ। दा बेखौ नोंथांमोना 30 जुननि सिगां बेखौ फिलाप खालामहैनांगोन अनलाइनै। दा जोंहा बेहाय होनखादों अनलाइन एग्जाम जागोन होननानै। दा बेखिनियानो लोगोफोर आपडेटआ जाहाथे नोंथांमोना बे नटिसखौ आरो बयबो डाउनलड खालामनानै नायो बेनि थाखाय आं नोंथांमोननो बे नटिसनि लिंकखौ भिडिअ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। नोंथांमोना लोगोफोरनो आरो बयनोबो भिडिअखौ जाहाथे शेयार खालामो। जोंहा लास्ट डेटआ नै लोगोफोर 30 जुननि सिगांनो नोंथांमोना बयबो बेनिखायनो भिडिअखौ शेयार खालामना होयो लोगोफोरनो जाहाथे बयबो मोजाङै मिथिनो हायो एबा बुजिनो हायो। दा भिडिअ बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि कमेन्ट बक्सआव बयबो कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना जाहाथे बेबायदिनो साख्रिनि आपडेट आरो माखासे एग्जामफोरनि आपडेटनि बागै मिथिनो थाखाय बयबो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।